क्या राजस्थान में आ गए हैं एलियन? क्या सच में राजस्थान में हुआ एलियन का विमान क्रैश? क्या सच में राजस्थान की धरती पर उतर चुके हैं एलियन? सोशल मीडिया पर वायरल हो रहे हैं वीडियो। सोशल मीडिया इंस्टाग्राम पर कल से कुछ वीडियोस वायरल हो रहे हैं जिसमें दावा किया जा रहा है कि राजस्थान के किसी गांव में एलियंस उतर चुके हैं। खुलुमबाय अनजाग्रा बे जथेफेर मिथुखौ नायग्रा गासै फोथायारि आइ आफारि बिदा-फंबायफोर नोंथांमोना आं दिनै मोनसे सावगारि आरोबाव लाबोबावदों जाय सावगारिफोरखौ नोंथांमोना आरोबाव गुबुन ससियेल मिडियानिफोरनि गेजेरजों नोंथांमोना नुबाय एबा खोनाबाय एबा मिथिबाय जानो हागौ अब्लाबो आं दिनै बे जथेफेर मिनिस्ट्रिनि गेजेरजों नोंथांमोननो मिथिहोनायनि आंहाबो मोनसे थांखि लादों मानोना बे 2025 मायथाइनि गेजेरावनो जेरै राजस्थाननि नागार होननाय मोनसे जायगायाव जाय मोनथिसै बबेबा हादरनिफ्राय बे एलियन होननाय मोनसे जाहाजा गोग्लैनानै एबा बायफ्रुनानै गोग्लैनाय बिनि सोमोन्दै नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों जानो हागौ नोंथांमोना मिथिबाय आरो दिनै बे बेसेबां सैथो आरो बेसेबां नंखाय बिनि सोमोन्दै नोंथांमोना फारि फारि बे भिडिअखौ नायलांबानो मिथिनो मोनगोन दा बिनि सिगां नोंथांमोननो आङो बे बाथ्राखौ एलियननि सोमोन्दै आं एसे बेखेवनानै मिथिहोनो थाखाय नोंथांनो आखायाव लादों जाय जेरै राजस्थाना बे 2025 मायथाइयावनो बावैसो दा जानुवारिया आवगायलांगासिनो दं दा बे 2025 मायथाइयावनो बे राजस्थाननि बे एबा बे भारत हादरावनो बे जाय एलियना बे बबेबा मोनसे हादरनिफ्राय मानोना बे एलियना जानो हागौ जोंनि बुहुमनि बारमण्डलनि बबेबा मोनसे हादराव गुबुन हादराव एबा गुबुन कान्ट्रियाव गुबुन देशआव थानायखौ फोरमायो दा बिथांमोननि बे जाहाजा बे बायफ्रुनानै बे गोग्लैनाय राजस्थाननि नागारनाय मोनसे जे गोग्लैनायखौ बिनि सोमोन्दै जों ससियेल मिडियानि गेजेरजों भाइरेल जानायफोरखौ जों गोबां खोनानो मोन्दों बेनिखायनो दिनैबो आं नोंथांमोननो बे सावगारिनि सोमोन्दै नोंथांमोननो आं मिथिनो थाखाय आखायाव लादों नोंथांमोना फारि फारि नायलांदो बेसेबां सैथो आरो बेसेबां नंखाय बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो दिनै बेखौ लाबोदों बे सावगारि नोंथांमोना जोबनायसिम नायलांबा गासैबो मिथिनो मोनगोन। इस वीडियो में दावा किया गया है कि नए साल की शुरुआत में यूएफओ धरती पर क्रैश हो गया है। आइए जानते हैं क्या है वायरल वीडियो की सच्चाई। पहले वीडियो में एक यूएफओ क्रैश का वीडियो शेयर किया जा रहा है जिसमें कुछ लोग यूएफओ की जांच करते दिखाई दे रहे हैं। इस वीडियो पर लिखा है 2025 में ही गिरा एलियन का यान, पता नहीं क्या क्या होगा। साथ ही दूसरे वीडियो में दावा किया जा रहा है कि राजस्थान के किसी गांव में एलियन उतर चुके हैं। इनमें एक वीडियो भी दिखाया जा रहा है जिसमें एलियन यान जैसे दिखने वाले यान से कुछ एलियन जैसी आकृति उतरती हुई दिखाई दे रही है। इस वीडियो को शेयर करते हुए लिखा है कि राजस्थान के नागौर में दिखी एलियन शिप। बे लाबोनाय सावगारिनि गेजेरजों माखासे बाथ्राफोरखौ आं नोंथांमोननो एलियननि सोमोन्दै आं नोंथांमोननो मिथियो गोबां मानसिफ्रा बेयो एलियननि सोमोन्दै मिथिगौ एबा खायसे मिथियाबो जानो हागौ मानोना जों माखासे फिल्मफोरनि गेजेरजों जेरै बलिउड हलिउडनि गेजेरजों जों बेफोरनि एलियननि सोमोन्दै जों मिथिबाय जाय हिन्दी फिल्माव जेरै कोई मिल गया होननाय मोनसे फिल्मावबो जोङो बिनि सोमोन्दै मिथिनो मोन्दों जाय बे नख्रांनिफ्राय बारमण्डलनिफ्राय बे सानसे समाव फैदोंमोन आरो बिसोरनि गेजेराव मासे एबा एलियना गोग्लैनानै थालांदों आरो बिनिफ्रायनो जोङो बै माखासे कोई मिल गया होननाय मोनसे फिल्माव जों बेखौ नुनो मोन्दों नङाबा बिनि सोमोन्दै माखासे मिथियामोन जानो हागौ जोंनि गेजेराव गोबां गोरों गोरा माखासे मिथिनो हानाय बैगियानिक सुबुंफोर मिथिदों बिथांमोना मिथिगौ दा बे एलियना सोर आं बिथांमोननि सोमोन्दै नोंथांमोननो आङो बे नैबे जथि प्राइम मिनिस्टारनि गेजेरजों एसे मिथिनो थाखाय आखायाव लादों एलियना जादों आन्दायग्राफोर जेरै आं नोंथांमोननि गेजेराव नैबे मोजाङै लिरनानै लानाय एबा मिथिहोनायखौ नोंथांमोना एसे मिथिहोदों मानोना एलियना बुहुमनि मोनसे आलादा एबा बारमण्डलनि सिङाव थाग्रा जिब आन्दायग्राफोर जायखौ इंराजियाव बुङो एक्सट्रा टेरेस्ट्रियेल होननाय मोनसे जिब जाय एक्सट्रा टेरेस्ट्रियेल होननाय मोनसे जिबखौनो एलियन होननानै बुङो आन्दायग्राफोर बिसोरो बुहुमनि गुबुन मोनसे मोनथिसै हादराव थाग्रा मोनसे जिब जों बयबो मिथिबाय दासिमबो रावबो बे गुबुन हादराव थाग्रा बिनि जोबनि सोमोन्दै बैगियानिकफ्राबो गोथौयै एबा मोजाङै गुवारै बिथांमोना बेखेवना होनो हायाखै एबा बिथांमोना मिथिजोबनो हायाखै आन्दायग्राफोर माखासे सुबुंफ्रा दाबो जानो हागौ बै गुबुन जेरै
न'खराव थानाय ग्रहसाफोरखौ फोथायनानै खुलुमो आरो बिनि मुङै दाथुफोर दानानै गानो जानो हागौ बेखौ बे एलियानाबो मोनसे ग्रहफोरनि गेजेराव थाग्रा बारमण्डलनि गेजेराव थाग्रा मोनसे जिबनि गेजेराव दा बेफोरखौ लानानै गोबां माखासेफोरा जोङो एबा जोंनि बिदा फंबायफ्रा एबा जोंनि बैगियानिकफ्राबो दिनैसिम बिनि सोमोन्दै गुवारै एबा मोजां मिथिस'नो हायाखै अनदेगाफोर जों बेखौ इंराजियाव मोनसे रावै जों बेखौ मिथिनो हायो जे बाथ्राया जादों A form of life is assumed to exist outside the earth or its atmosphere. अनदेगाफोर जाय इंराजियाव जों बे शब्दखौ मिथिनो मोनबाय मानोना बुहुमनि मोनसे आलादा एबा बारमण्डलनि सिङाव थाग्रा मोनसे जिब जायखौनो फोरमायनाय जादों इंराजियाव एक्सट्रा टेरेस्ट्रियेल होननाय मोनसे जिबखौनो एलियन होननानै बुङो अनदेगाफोर जाय एलियना मोनसे गिख्रांथावबो बेनि सोमोन्दै गोबां माखासेफ्रा जेरै जायफ्रा बिनि जिअ'ग्राफिफ्राव फरायनानै मोनो आरो माखासे बारमण्डलफोरनि सोमोन्दै जायफ्रा बिजाबफ्राव फरायना मोनो आरो बिनि सोमोन्दै जों माखासे जेरै नैबे बोथोराव जेरै जोङो माखासे फिल्मफोराव नायनानै जों मिथिनो मोन्दों जेरै बेनो जोंनि बे भारत हादरनि गेजेराव मोनसे राजस्थाननि नागर होननाय मोनसे जायगायाव दिनै बे जाय एलियाननि मोनसे जाहाज जेरै जोंनि उरां जाहाजफोर थायो बिसोरनि गेजेराव मोनसे उरां जाहाज बादि जाय उरां जाहाजफ्रा मालाबा गोजौफ्राव बिरनायाव मालाबा जों बेरफुनाय एबा क्रास जानायफोरखौ जोङो नुनो मोनो आरो मिथिनो मोनो दिनै आरोबाव बे बबेबा मोनसे बारमण्डलनिफ्राय बै गुबुन हादराव बुहुमनि मोनसे गुबुन हादराव थानाय एलियाननि मोनसे उरां जाहाजआ गोग्लैनानै बे बेरफुनाय एबा बायनाय बेखौ जेरै जोङो भारत हादरनि गेजेराव राजस्थाननि जेरै नागारनाय मोनसे जायगायाव बे जानायखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों भाइरेल जानायफोरखौ जों गोबां नुनो मोन्दों बेनिखायनो नोंथांमोना बे ससियेल मिडियानि गेजेरजों बे गोग्लैनाया बे थारैनो सैथो ना नंखाय बेखौ नोंथांमोना फारि फारि दिनै आङो माखासे नोंथांमोन होनो आखायाव लादों जाय होनायनि गेजेराव नोंथांमोना बेखौ मोजाङै मिथिनो हागोन नाथाय अनदेगाफोर नाथाय बेसेबां सैथो आरो बेसेबां नंखाय दिनै बे बोथोरा जोंखौ मिथिहोदों नाथाय आं बिजोंनो नोंथांमोनखौ आरोबाव मिथिहोबावनो लुबैदों अनदेगाफोर नाथाय बियो AI VFX होननाय मोनसे आर्टिस्टफ्रा दिनै बेखौ नंखायैसो बेखौ मिथिहोदों नाथाय जों बाहाय सैथो साननो नाङा जों दा बेनो मिथिनो मोनबाय माखासे बैगियानिकफोरनि गेजेरजों माखासे नायबिजिरनि गेजेरजों जाय माखासे भाइरेल जानायफ्रा AI VFX होननाय बिथांमोना आर्टिस्टफ्रासो जेरै नंखाय बेखौ भाइरेल खालामनानै गावसोरनि माखासे मुंदांखा खालामनो थाखाय बे बाथ्राखौ बिथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों भाइरेल खालामदों बेनिखायनो अनदेगाफोर नोंथांमोना गासैबो सैथो साननांगौ बे नङा बेनिखायनो अनदेगाफोर दिनै आं नोंथांमोननो बेखौनो आरोबाव फोरमायबावनो लुबैदों मानोना गोबां माखासे मानसिफ्रा न'खराव थानाय ग्रहसाफोरखौ बेखौनो फोथायनानै माखासे खुलुमो आरो धातु दानानै बिसोर गानो नाथाय जोंनि इसोरा दिनै बेखौ फोरमायदों गोथार बाइबेलाव जोंनो मा फोरमायदों नैरोजानि 23 बालाबनि 5 सिरियाव बुंदों जेरै सान अखाफोर हाथरखि अलंबार आरो गासैखौबो खुलुमग्राफोर जेरै गुबुन गुबुन बिरगोनफोरनि मुङै जायफ्रा बेखौ बुलि सावफुंदों बे गासै दौरिफोरखौ इसोरा गासै गोजान खालामजोबदों बेनिखायनो इसोरा जेरै सान अखाफोर हाथरखि आरो गासैखौबो दादों जोंनि दाग्रा इसोरखौ जों खुलुमो बेनिखायनो अनदेगाफोर जों बाहाय फोथायनो नाङा जाय बे एलियान एबा मोनसे बे राजस्थानाव गोग्लैनाय बे गासैबो मोनसे फेक एबा नंखाय फोसावनाय आरो जोंनि इसोरा बे इसोरखौसो जों खुलुमनो थाखाय गोथार बाइबेलनि गेजेरजों जोंखौ मिथिहोदों बेखायनो फैदो अनदेगाफोर आं नोंथांमोनखौ गुरै खावलायहरो बिफा इसोरखौ खुलुमियाव जोङो इसोरनि जिउजों जिउ दानो थाखाय जोंखौ थिनदों मानोना जेरै 2023 बालिमनि 5 सिरियाव जों जेरै सान अखाफोर हाथरखि अलंबार आरो बिरगोनफोरनि जायफ्रा बेखौ बुलि सावफुंग्रा गासै दौरिफोरखौबो इसोरा बेनिफ्राय गोजान खालामजोबदों बै समाव जेरै दौरिफ्रा बेबायदिनो सानखौ खुलुमोमोन अखाफोरखौ हाथरखि अलंबार बेखौनो इसोरना खुलुमोमोन नाथाय दासिमबो जोंनि गेजेरावबो सान अखाफोर हाथरखि अलंबारखौ खुलुमग्राफोर जोंनि फोथायारिफोर थानो हागौ नाथाय बिफा इसोरखौल' खुलुमनो थिनदों मानोना जेरै बिसोरबो बबेबा मोनसे बारमण्डलनि गेजेराव बुहुमनि मोनसे गोजान मोनसे हादोराव मिथिसै हादोराव बिसोर थाग्रा बे एलियानफोरखौनो जों इसोरनानै जों फोथायनो नाङा बेनिखायनो अनदेगाफोर जोंनि इसोरा मा बेखौसो जों मोनदांनानै जिउआव फोथायनानै जोंनि बे 2025 मायथाइयाव जों इसोरनि खाथियाव जों गावखौ गुरै गोसोयै गथायनि आरो बेबायदिनो नैबे नंखाय माखासे फोसावनाय भाइरालफोरनिफ्राय जों साबधान जानि आरो अनदेगाफोर आं खेबसेबाव फोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै नोंथांमोननिसिम आंनि गोरबोआव अननायखौ बावहरनाय थाबाय नोंथांमोना फारि फारि बे गासै भिडिअफोरनि गेजेरजों नायनायजों आरो नायनाय नोंथांमोना मिथिगोन गोजोनथोंसै हामबाय